खुंगा 23 बोसोरारि रुनामुथि रंजालि बैसागु हारिमु आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै खुंफुंबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबोखौ गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादि देग्लाय बोसोरावबो सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनां खुंनाय जायो 23 बोसोरारि रंजालि बैसागु फोरबोखौ। बिदिनो सानसेनि मेहेरगोनां जोबथा सानाव बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे फुंनि समाव गौथुमारि फिरफिला बिरहोनाय, खुंगा 23 रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बिफांसा गायनाय आरो बिदिनो बेलासिनि 1 रिंगायाव आलासि जिरायसालि आरो फोरोंगुरु आरो बैसोगोराफोरखौ खुलुमनाय मान बावनाय हाबाफारि लादोंमोन। आरो बेलासिनि 2 रिंगायाव गेवलां बैसागो मोसानाय हाबाफारि लानाय जादों। बे गेवलां बैसागो थिलिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारि बिथाङा बेखेवनानै होयो। महरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरफ्रोमबो खुंजानाय खुंगा 23थि रैनामुथि रंजालि बैसागो फोरबो बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै दिनै महरीपारा बैसागोसालियाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बे हाबाफारिखौ जों थांनाय मास मोनसेनि गेजेराव जोंनि बानजाय आफाद रायद' आफाद मोनसे दानानै जों गोबां खस्थ' खालामनानै नैबे हाबाफारिखौ खुंदों आरो बेखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोना जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंखौ थुलुंगा होदों, बोसोन होदों। लोगोसे दिनै मोनसे मख'जाथाव हाबाफारि जों लादों महरीपारा दखरा एबसुआ जे जोंनि बारग'लांनाय जिखिनि दैदेनगिरिफोर जोंनि बारग' आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जेसेबां थांनानै थानाय जोंनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ बरायनाय मान बावनाय लोगोसे जोंनि मानगोनां फोरोंगुरु बिथांमोनखौ बरायनाय मान बावनाय बे मोनसे हाबाफारिखौ लादों। मानोना बैसागो बोथोरा बर'नि गोदान बोसोर होननानै जों बयबो मिथिगौ। बे गोदान बोसोराव जोङो उन्दैखौ बोसोन होनाय लोगोसे गेदेरखौ खुलुमनाय मान बावनाय बे मोनसे हारिमुवा जोंनि बैसागो बोथोराव जोंनि गोदान बोसोराव बर'फोरनि गोदान बोसोराव बेयो सोलियो। ओंखायनो बे गोदान बोसोराव जोंनि हारिमुखौ जों लाखिनांगौनि खाथिराव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिफोर लाबोदों। बेनिखायनो गोदान सानस्रि आरो गोदान नोजोरजों फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो जोंनि महरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरफ्रोमबो खुंजाबाय थानाय जोंनि रैनामुथि रंजालि फोरबोखौ जों गाजा गोमजायै खुंफुंलांनो हाबाय थाथों। बिनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा आरो हालामनि दैदेनगिरि बिथांमोननि हेफाजाब आरो मददखौ जोंनो जेब्लायबो नांगोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव गासैबो रायजो राजा बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होलांगोन बेखौनो दखरा एबसुनि दानि बिबानगिरि हिसाबै आङो हास्थायनाय थायो। जों खोनादों आरो बयबो मिन्थिदों जे आसाम सोरखारा मानगोनां बिथां आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां गेदेमानि जि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो बैसागो हानजा आरो बिहु हानजा जाय बिथांमोना 10 बोसोरनि बांसिन सम खुंथाय खुंनानै फोरबो फालिगासिनो दङ बिथांमोननो आसाम सोरखारा अनसुंथाइ महरै 1.5 लाख रां होनायनि खोथाखौ जों बयबो खोनादों, बयबो मिन्थिदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रायै जों मिन्थिनायाव नैबे ओनसोलाव बिखेखै तामुलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय जेसेबां बैसागो हानजाफोर दङ बे हानजाफोरा दिनै बिखेखै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि दैदेननायाव जों मिन्थिनायाव बैसागो हानजाफोर खुंदों बे बैसागो हानजाफोरा बे 1.5 लाख टाकानि जि अनसुंथाइ आसाम सोरखारनिफ्राय होनाय बेखौ जों मोनाखै होननानै जों खोनादों आरो महरीपारा दखरा एबसुआबो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों। जों एप्लाइ खालामाखै नङा, एप्लाइ खालामदों। जोंनि महरीपारायाव अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव मोनसे बैसागो हानजा दङ। बिथांमोना जेब्ला एप्लाइ खालामो जोंबो बे समावनो जोंबो दखरा हिसाबै जोंबो एप्लाइ खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रायै जों मानि थाखाय बबे क्राइटेरियानि थाखाय जोङो बेनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों बेखौ जों बुंनो हाया। नाथाय फैबाय थानाय समाव जोङो सरकारजों आरो सरकारनि जिखिनि मावख'गिरिफोर
जिखिनि बिखय बबिया दङ बिथांमोनजों सावरायनानै फैबाय थानाय समाव रायजो सरकार बा बिटिसि सरकार बा सरकारनिफ्राय जिखिनि बैसागो हानजाफोरा मोननांगौ अनसुंथाइफोर बेखौ अनसुंथाइखौ लानानै जों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो बिनि थाखाय जों सरकारजों सावरायलायगोन लोगोसे जोंनि मावख'गिरिफोरजों जों सावरायलायगोन होननानै जोङो मिजिंथिनानै दङ बेखिनिखौ। अब्ला आसाम सरकार आरो बिटिसि जोङो बेखौ बुंनो थाङा दिनैनि तारिखाव नाथाय जों मोनथिनायाव बेबायदिनो मोनसे जोङो सिन्था खालामनो गोनां जादों साननो गोनां जादों रायजो राजाफ्रा जे जोंनि एबसुनि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि दैदेननायाव मानो बे अनसुंथाइखौ जों मोननो हायाखैसै दिनैनि तारिखाव बेखौ जों एसे साननो गोनां जानानै फैदों बबे क्राइटेरियाव जोङो मिलायाखैसै जोंनि बैसागो हानजाफ्रा बेखौ बैसागो कमिटिफ्रा बेखौ जों एसे साननो गोनां जादों बेनि थाखाय जों सोरखारि भाबै जिखिनि सावरायनांगौ जों सावरायगोन बे खोथाखौ जों बुंनाय जादों आरोखि जोंनिफ्राय बेखौ जों दासिमबो सावरायथ'नाय जायाखै नाथाय बिथांमोना मोनसे खोथाखौ बुंदों जे देग्लाय बोसोरसेयाव नोंथांमोना हयथ' मिजिं थिनांलासै नेक्स्ट बोसोराव बेयो जाफुंगोन बे खोथाखौ बिथांमोना बुंदों जोंनि जाय बिथांमोना सरकारि भाबै खामानि मावगासिनो दङ सरकारि बिखय बबियाफोर बिथांमोना बे खोथाखौ जोंनो बुंदों निस्सय जोङो फैबाय थानाय समाव सरकारनि बे अनसुंथाइखौ मोनगोन होननानै मिजिं थिनानै दङ। दिनैनिफ्राय 23 बोसोर सिगाङाव दाजानाय नैबे रैनामुथि रंजालि बैसागु फोरबोआ 1999 मायथाइयाव बै समनि एबसुनि मावथिफोरनि नाजानायावनो दाजादोंमोन बे दाजानाय आफादा दिनै 23 बोसोराव आगान होबाय जाय बिथांमोना बे रैनामुथि रंजालि बैसागु आफादखौ दानानै गालांबाय आरो दिनैसिमबो खुंनायाव बिथांमोना जि हेफाजाब होबोबाय थादों बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैनि बे सानसेनि जि हाबाफारि बैसागु फोरबो फालिनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे एबसुनि बारग' दैदेनगिरिफोर आथिखालनि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन राजनितिक माने बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन लोगोसे फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे समाज सिबियारि बिथांमोना एसे एनै जि अनसुंथाइ होनानै दिनैनि नैबे रैनामुथि रंजालि फोरबो फालिनायाव हेफाजाब होबाय बिथांमोनखौ जों माने बानजाय आफादनिफ्राय जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे दिनैनि नैबे मेहेरगोनां जि गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि दाब दाब गामिनिफ्राय फैनानै मोसानायाव बाहागो लानायजों लोगोसे नायनायाव बाहागो लानायनि थाखाय जों बानजाय आफादनिफ्राय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय आरो लोगोसे उननि हाबाफारिफोरावबो जाहाथे बेबायदिनो लैहोर फैनानै बर'नि हारिमु रैखाथि हेफाजाब होयो लोगोसे बर'नि मोसानायखौ रैखाथि होनायाव जाहाथे हेफाजाब होयो जों बेखौ मिजिं थिनानै दिनैनि नैबे साननि जि जोबथा हाबाफारि गेवलां बैसागु मोसानाय बे हाबाफारिखौ जोङो 7 बाजिसिम माने लाखिगोन 7 बाजिनि उनाव जों नैबे गेवलां मोसानाय हाबाफारिया जोबगोन दा बे समसिमावलागै 7 बाजियावलागै जोंनि मोसानाय हाबाफारियाव रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ मदद होनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय।